सरकार के होशियार देख चाहन अगर तो आसाम में जो ठीक नहीं कराते हम इनका आदिवासी भाई मान ऊपर और एकदम थोड़को अत्याचार होला खुलुमबाय बयखौबो बे समाव नोंथांमोननि गेजेराव मोनसे आपडेट लानानै थांनाय 19 तारिखनि जाथायखौ लानानै आरो बिटिसिआव जानाय जाथायखौ लानानै वेस्ट बेंगलनिफ्राय माखासे जाय ससियेल वर्कारफोर बा सान्थालि आदिवासी हारिनि माखासे दैदेनगिरिफोरा जोंनि आसामनि सीएम आरो जोंनि बिटिसि बिनि सायाव माखासे बाथ्रा फोरमायहरदों नोंथांमोना नायनानै ला। सबको नमस्कार जोहार। देखे सका था आसाम में 19 तारीख के हम इनकर 26 को आदिवासी बनकर घर मन के जलाए दवाल गलक लेकिन हुआ कर सरकार एकदम फालतू स्टेटमेंट देवेला कहेला कि उगो बीटीसी एरिया है के मैं हुआ इंटरफायर करे नहीं सकबू। अरे तो हुआ कर मुख्यमंत्री की तोर दायित्व बनल तोर एरिया में दंगा होते तो के समझाए के लेकिन बुझाए के लेकिन और दंगा खत्म करे के लेकिन न कि ये तो अपन हल्का सा स्टेटमेंट दी के भाग दिलक। और ये बात नहीं इकर आगे भी हम इनकर आदिवासी माई के 2003 में लंगटी करके घुमाए लाए। उकर बाद में मणिपुर में जहाँ बीजेपी की सरकार है तहाँ भी एगो आर्मी देश के रक्षा करेला उकर वाइफ हर के आरएसएस का दलाल माने लंगा करके डायरेक्ट प्राइवेट पार्ट में उकर हाथ देते देते रास्ता में घुरा लाए। और तूने देख सका था आसाम में मेन जो घटना घटा थे आज दुख कर बात है के भारत का संविधान का आदिवासी भारत के मूल निवासी के न के तो लोग आसाम सरकार बीजेपी सरकार उमन के एसटी का दर्जा नहीं दोते काफी दिन से आंदोलन चलाते न के एसटी का दर्जा नहीं दोते सरकार से चलते पूरा सरकार मिला है सरकार ही मिल के बीजेपी सरकार जबरदस्ती हुआ कर आदिवासी मन के खत्म करे कर कोशिश करा थे काले के आदिवासी के खत्म करके वहाँ साम्राज्य बनाए खोजते थे। जैसे छत्तीसगढ़ में देखा जंगल के पूरा काट दो थे छोटे छोटे आदिवासी मन के हम इनकर नक्सली के गोली से मार देवल जाते और वो जमीन के अंबानी अंडानी अपन पटना मन के बीजेपी सरकार को देवो थे दान में। तो है चलते मैं यहाँ से बीजेपी सरकार के होशियार देख चाहन अगर तो आसाम में जो ठीक नहीं कराते हम इनकर आदिवासी भाई मान ऊपर और एकदम थोड़को अत्याचार होला तो डुवर्स में हम यहाँ बीजेपी का झंडा लहरा नहीं दो यहाँ से तो चैलेंज कराते चले हेमंत विश्वकर्मा और अमित शाह तो यहाँ से हम आदिवासी समाज मिलके वार्निंग करा थे जो तोर लो और वार्डर हुआ जे भी है सिस्टम कस्टम के तो ठीक कर नहीं तो आगामी दिन तो के बहुत पछताए पड़ी। मोर नाम है दीपक लगा मैं सोशल वर्कर है थारैनो नोंथांमोना नुबाय थ वेस्ट बेंगलनिफ्राय माखासे सातालि आदिवासीफोरा माखासे दैदेनगिरिफोरा बुंहरदों जे जितु 19 तारिख बा जोंनि बिटिसिआव जालांनाय जाथाय 19 तारिखनि उननिफ्रायनो जालांनाय जाथाय थ न' सावलायनाय माखासे आदिवासी एबा सावतालिफोरनि न'खौ सावना होदों दा बेवहाय आसामनि सीमा बेवहाय आंहा दायित्व गैया आं थांनो हाया दा बेफोरबायदि बुंदों जाहैदों। दा बेखौ लानानै बिथांमोना बुंहरदों आसामनि सीमा बेयाव बिटिसिआव दायित्व गैया नामा मानि थाखाय जोंनि आदिवासीखौ बेफोरबायदि इनाय अनागारि खालामदों। दा बिनि थाखायनो फैबाय थानाय समाव जोङो बिजेपि गभर्नमेन्टखौ बा आसामावबो जोङो बिनि फिननायखौ होगोन आरो बिटिसिआव बिनि फिननायखौ होगोन। दा बिथांमोना वेस्ट बेंगलनिफ्राय बे बाथ्राखौ फोरमायहरदों आरो दा आं बांद्राय बाथ्रा बुंनो सानाखै स' जितु जाथायखौ जालांदों नोंथांमोना नुदों गुबुन जायफोरा स्टेट जोंनि आसामनि आउट स्टेट वेस्ट बेंगल आरो झारखंडनिफ्राय जितु सान्थालिफोरा जोंनि आसामाव थानाय माखासे सान्थालिफोरखौ आदिवासी हारि ट्राइबफोरखौ ओरैबायदि सापर्ट होदो जाबायदि सापर्ट होदो नोंथांमोना नुबाय थायो। दा बिथांमोना जे आसामाव माबा मोनसे जुदि सान्थालि बा ट्राइबफोरनि गेजेराव माबा मोनसे सिचुएसन जायोब्ला बिथांमोना डाइरेक्टलि एक्सन लाहरखायो आरो बेनि फिननायखौबो होगोन होननानै बिथांमोना बुंदों। जितु नोंथांमोना मिथिगौ वेस्ट बेंगलाव बा कलकातायाव जितु तृणमूल कंग्रेसनि जितु माने गभर्नमेन्ट दङ सरकार दङ ममता बेनार्जीनि दा बिथांमोना गोबां बाथ्रा बुंहरदों आरो दा अब्ला नोंथांमोना बयबो बुजिखाबाय बिनि सायाव आं बांद्राय बाथ्रा बुङा। दा नोंथांमोना नुदों आरो बिसोरनि सायाव बेसेबां सापर्ट दङ नाथाय जोंनि बर'नि सायाव बेसेबां सापर्ट दं गैया बेखौ नोंथांमोनासो मिथिगौ। थ' बुंनो थाङोब्ला जोंनि बर' हारिनियावथ' खलबसेल' बर'फ्रा बिसोरनिया गुबुन स्टेटनिफ्रायबो सापर्ट हरनो हायो नाथाय जोंनिया बहानिफ्राय सापर्ट मोनगोन बे बाथ्राया माने साननो गोनां। थेवब्लाबो नोंथांमोना बुजिबाय जानांगौ बिनि सायाव मा कमेन्ट खालामनो सानो कमेन्ट खालामनो